Hello guys, good morning. फुंनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलावबो बरायबाय माने नै एसे उन्दुब्रेबाय खोमा मेगनफ्रानो बोरैबा बुथे बुथे जाजोब्बाय दिनैनि सेकेन्ड डे वर्कशपआव थांनोसैलाय जोङो दानिया दिनैनि सेकेन्ड डे वर्कशपआव दिनै मा फोरोंनाय जायो मा सारमोना दिन्थिगोन बेखौ दाहाय मोनसे फिसा क्लिप्स खिन्थिनोसैलाय आरो दिनैनि दिना जागायजेनबाय रायजोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै सथि बालें मोनाबो फैबाय उनफिजासो होनलाय बुरो जों दा रुमाव थांगासिनो दङ प्रेक्टिस रुमावहाय नै एडभान्स स्टार्ट मोजां गेलेबोबाय थागोन गासिबो रायजोफोरा गासिबो बयबो रायजोफोरा सालाबदा मोसाग्राफ्रा दामग्राफ्रा जमा दंजोबो अबेसे दा मोसाग्रा गोजासोना दामग्राफ्रा फैथ'वाखै दामग्राफ्रा फैसा दामनायखौनो खोनाफैदों खोमा ना बेखौनो आं लैयाव फैनानै दामफैबाय सानदों सेकेन्ड डेनि वर्कशपआ स्टार्ट जाबाय दायो मोसागोन जोङो बारदै देहेगनि गासारि आरो मोदोम साजिनाय मर्निं प्रेक्टिस फर्स्ट हाफ प्रेक्टिस खालामखांनानै जोङो ब्रेकफास्ट खालामबाय आरोना दान्दिसे सम बयबो जमानो दानिया जोङो फर्स्ट हाफनि ब्रेकफास्ट खालामखांनानै दायो जों मोसागोन सा गोलाव मोसानाय
दिनै जोबथ'बाय फार्स्ट हाबा एसेखिनियावनो बेंगलि जोब्बाय होननाय इहाथ' सिं बायनाया जानानै नै सिंख्रिफ्राया दानिया सेकेन्ड हाबाव मोसागोन जोङो जाराफाग्लानि मोसानाय जोबथलायबाय दिनैनि नैथि साननि मावबादाया Mongolai Udagury खोन्थाना लाबावलायो गावसोरनो आंनि बाखाया जारांगा देनजारखा देनजारखा चलो बाय बाय दिनै जोबथलायबाय मेंबाय मोसानानै गोलोमजोबबाय हाथायसो खोन्थाजोबो नामा ओमफ्राय दिनै एसेयावनो जोबथलायबाय रायजोफोर बाय बाय